Hello guys, खुलुमबाय दिनै बेरेफुंजानि गुसुफोराव देवानि नालाय दसेथ' न'आव थाखाया ओंखारलायबाय आरो नै जा गुसुनि खुवा गोजा बाय गारिया दाबो मोनैला जोङो मायाव थांनो नागिरदों मोनफैबाय नायदो हे आंखो नायदो माया हाबनो होआखै नामा हाबमारबायहाय ओरैबो बैयाव साफायगोन दे मोनालायबाय जोंना बेरायनो फैनाया जि गोबाव बिबारा आयु आं हालाहाय इमान मोजां साजायना दोनदों ना बेफोरखौसो मोनसे जोलैनो मोननांगौहाय कलम होनदों बिबारफोरा जा साइज आयु नै आं हालाहाय इमान साइज थायो सोरबा जायगाया नै गल्डेन टेम्पोल ना मा होनो मालायनो ये प्लाम शीट मबाइलावसो बारा मोजां नुवाखै आरो ना आयु एफा समायना जायगा आयु नायलाय नै बिबारफोरा जास्ट साइज का आयु हाबनो मोनाबा ओरैजाय जा साफा आयु सिमां रायजोआवसो थागोन ना मोगथां रायजोआवसो थागोन होनदों रसफोराबो जा आराम जा साफा दोनोहाय जायगाखौ
साइज साइज आयु मासे अन्थाव बाथाव आयु नै अनजालि बे फै आं खनसे भिडिअ हेल' जिरायना साफायलाय नै सेखै मासे मोजां जादों ओमफ्राय रसालाय कलम होनानै जादों खोमा ना फा गिदिर गिदिर जादों नै रसानो नायलाय आयु जा अन्थाव अन्थावहाय खेबलांनाय बेल सानसे आं नायबोल थांसै जा साइज साइज जायगा आयु नै नै रसाबो जि मोजां मोजां कालार दङ जोब्बाय आं नै साइज साइजखा नायलाय दाउला खुंगुराबो इमान मोजां जाना दं बानायगासिनो मन्दिरखौ माने ओंखायनो हाबनो होथ'वाखै आरो ओरैजाय बिबारफ्रा ओरैजाय इयाव थाना साबायनोथ' सिङाव हाबनानै आं दख'ना गानना फैगोन खनसे दख'नासो गानना फैनांगौ इयाव खोमसि सिसि नुजोब्बायहाय थ' हाबनो इयाव हो सिङाव हाबा गल्डेन टेम्पोल होनदों नामा हराव लाइट लगायजोबो खोमा इफोर सारमोना माबा आरनाय लालाय माबा लालाय साफा सारदों खोमाहाय सर माबा लासिलाय नायदि सारा angkatnya tak lu guna saktar mana र साफाय फानि र हाब्बाय नोंसोरियाव ओइ मन्दिरखौ नुनाया नामा सिदा होरोआ माथो ओरै जा समायनालै जायगाया जकर नुखायोलै बाला आं भिडिअ माबादोहाय दा हरगोन दाननांगौ जाहैबाय बोरो ओमफ्राय माबाया ओइ दंफां ओइयाव मोनसे जाबायनोसै ओमफ्राय थांसै थाफै मालाय साफायनो नागिरदों फट' ओइ खोनाहैयासिनो ओमफ्राय नायसैना ओइयाव फै ओरैजाय खनसे फै गाहायखौलाय मा खालामदा भिडिअ लादो बिबार बारि आयु आयु आं थांनो बाबायहाय साइज बिदि दोनोना नायजोबाबालाय आरोना समायना रमायना जायगा नै जाबायना गोल्डेन टेम्पल Syukurga lalu gila ya re politik sarang lu ini negara sudah
ब्लाउसफोरा दखना गाननानै फैगोन आं सानसे आं बिसोरबायदि जानो लुबैदों लामायाव थांफिनबाय नायखांनानै गारबोनोनो बादोंमोन एफा साइज आयु नायबावदो सै दैयाबोथ' साबायना होयानो फै माखोनसै दायो नै पावनो र' आं माबा लानो जों फैग्रोबाय नामा रावबोआनो गैया नालाय আৰু এটা দিয়ে কিন্তু চাইডে cium betul benar benar Pun sila coba tansi apa tansi apa betul dia nama dan nak urut lah tetap enggak mana ya jangan sih dia menggenap lah kan kalau deh जोब्बाय नै दाबो थांबावाखै नाम सायग्रा डिब्रुगड़ बासा हैनायाव दंलागासिनो इफोरावनो ओंखाम जाखांजोबाखै मानसिफोरा